आं जोंसिला जोबोलै बे बिगुरनि फिसाखौ मा बिगुर लायखो केरासिन लायनो थांनायालाय बाहाय मा बांगिया खालामहैखो माला सारखानो नांगौ जाखो नायालाय मासथिनि फुरा लोंनानैसो फैबाय बे आसोल लोंखोना माखो दा जागोन बे र' बिगुरा नेन बाबायलै थांसो लुगैबाय आं मिसिना मोजां नाहरलै दा सोरबा लांलाबायगोन है सोर लांब्रा हनै दङ बे दिलाराव जौ गिसि थाबाय थायोलै न'आव संनाय बेखौसो मोनलोंबोखोना माखो बेलाय फुरा बेयाव मोनलोंबोखाबाय बियो ओइ थ'लै आलुफोर दसे नायस'नो मिसिना बावनो थाथ'थोंसै थ' नायना फैनि बेखौ लांनानै मा खालामनो बेनि हाथाय साल'ल'खौ दिनै थाइबासो गाहोबावना साल'ल'खाबोलै मानसिखौ बिदि एफा गोबाव नेहोबायलै गैयाबा गैया थाब फैबानो जायो फाग्ला जों फुंनिफ्राय बेसे गोबाव जाखो दाहालागै हमसो मोनलायलायसिगौ जों साला मैथाया आंनो हरलायबावाखैना रा बिगुरनि फिसाया हरलायबावाखैना रा lain suruh kabai be मैथायानो ना बे आंनो हरैया रा मैथा रा बियो मा डिस्टार्ब है मानसि मानसिफ्रालाय बाय बेलाय फैबायथ' होनांगौलै ओइ सेसखा जाबावला मानसिया ओइ मा गन लालाबायनानै दसेनो थालाबायखोरा सेंग्राफोर मा लामा गन लालाबायनानै थालाबायखो अबावबाफोर दावराव जादों नामा जाम्बाफोर दानि दिनाव बे लावथिलाय मा खालामो नोंसोरलाय बुरबकफोर माखौथो पाबजि गेलेबाय थायो नोंसोरलाय बे AWM बेखौ गंफा आखायाव लानांसिगौ ब्रा आलुफोर बे बांजांगिया बया मरसलै संग्रायनि दागान दाबो खारजोबाखै आंखौसो बिदि दाख्लैनि बै शिब फुजायाव गुड्डा लोंनाया दाबो खाराखै नामा बे बांजांगिया नोंखौ केरासिन लाइन थिननो हासु लोंसो थिननाय जादों जोमाव नोंसोर आंखौ केरासिन लाइन थिनदोंमोन ना जाम्बाफोर दानि जुगावखि केरासिन बाहायबावो नालाय मा खालामनो केरासिन नांगौ नोंसोरनोलाय इलेक्ट्रिक बाहायनांसिगौ जाम्बाफोर ओइ बोरो बांजांगिया नोंनि केरासिन लायनाया आयौ गरमावसो नोंसोर ओइ नोंसिनि गेजेराव सोर गरमसिन ओरै फैलाय बे बांजांगिया लोंना फैनाया दुगावसोलै होलै आगानसेबो दावायबो खिन्थु बे बांजांगिखौ ओइ
बिगुर खालामैखो बे मा बांजाङिया दा खालामफोरा मा बांजाङिया खालामैखोबो केरासिन लायनो थांनायालाय मा बिगुर अबावहाय दा माला स्टार्ट खालामनांगौ जाखो नालाय बोराय देहाथ' ए माबाया जोबागौ माने माबा ओइ देखो मानसिखौ नुजोबासै ना बिदि बोलाबाय थाया हाबाब नायदोंबा आङो बुस्थुखौ एक्सन ओइ मा नायगोन मोनखो फेसमुदा दे बांजाङिया बे बांजाङिया फोजोंबावदोंसोलै बे NW बेखौसो गंफा आखायाव लानांसिगौ दा गंफा आखायाव लानांसिगौब्रा आलुफोर जोब्बाय दा एक्सन ओइ बोरो बांजाङिया नोंनि केरासिन लायनाया रेडि एक्सन बार जिफोर लाजोबनानै बिदिसो खालामगोन दिनै मा